बड'ल लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा भारतनि बयनिख्रुइबो गोहोगोरा सुबुं फारिलाइनि 32 नङाव जायगा मोनो। बुंथिनो गोनांदि दा इन्डियान एक्सप्रेसनि दैदेननायाव बयनिख्रुइबो गोहोगोरा भारतारिनि गासै 100नि फारिलाइ फोसावनाय जायो। बे फारिलाइ फोसावनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 32 नङाव जायगा मोनो। मख'नो गोनांदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 15थि आसामनि गिबि मन्थ्रि। बेराफारसेथिं हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा भारतनि बयनिख्रुइबो गोहोगोरा सुबुं फारिलाइनि 1 नङाव जायगा मोनो। मोनसे गोजोनथाव रादाब। जिउ गोनां सह खन्थाइ बिजाबनि थाखाय भारत सरकारनि साहित्य एकाडेमि 2021 मायथाइनि बर' हारिनिफ्राय लाइमोन लिरगिरि बान्थाखौ मोननो हानाय गौतम दैमारि बिथाङा मैया बे बान्थाखौ आजावो। गौतम दैमारि बिथाङा गावनि जोनोमगिरि बिमाखौ लोगोआव लाफानानै बे बान्थाखौ आजावो। बिथांनि बे बान्था देरहानाया इयुन जोलै बर' लाइमोन लिरगिरिफोरखौ गोबां थुलुंगा होगोन। सनितपुराव 4 सिखावफोरखौ हमदों। दरं जिल्लानि खार'पिटिया सहराव थानाय जारिमिनारि हनुमान मन्दिराव सिखावा हाबनानै मुर्ति आरो गोबां सना रुफा लुथिनाय जाथायजों लोब्बा थानाय 4 सिखावफोरखौ सनितपुर जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय आसाम पुलिसा हमनो हायो। हमनो हानाय 4 सिखावफोरखौ बिलाल हुसेन, हजिबुर रहमान, रफिकुल इस्लाम आरो आबेद आली होनना सिनायथिनाय जादों। बिसोर 4बो दरं जिल्लानि थिरामारा पुलिस थानानि सिङाव थानाय काटनि गावनि थागिबि। सिखावफोरखौ हमनो हादोंब्लाबो दासिमबो खावनानै लांनाय मुवा बेसादफोरखौ बोखांनो हायाखै। सिखावफोरा मन्दिरनि थालाखौ बुफायनानै 4 मुर्ति आरो गुबुन बेसेन गोनां मुवा बेसादफोरखौ लुथिनानै लाङो। बेजों लोगोसे सिखावफोरा दान बाक्सुखौ बुफायनानै गोबां नोगोद रांबो लुथियो। मैया आसामाव राज्य सभानि 2 एमपिनि मासिया लांदां जानानै थानायखौ सुफुंनो थाखाय बिसायख'थि खुंनाय जायो। राज्य सभानि 2 मासिनि थाखाय 3 बिजाथि फारियै कंग्रेस दोलोनिफ्राय रिपन बरा, UPPL दोलोनिफ्राय रोनगोरा नार्जारि आरो BJP दोलोनिफ्राय पबित्र मार्गेरिटा बिथांमोना गसङो। मैयानि राज्य सभानि बिसायख'थियाव BJPनि बिजाथि पबित्र मार्गेरिटाया गासै 46 भट आरो UPPL दोलोनि बिजाथि रोनगोरा नार्जारिया गासै 44 भट मोननानै देरहायो। बेरेखा दोलो कंग्रेसनि बिजाथि रिपन बराया गासै 35 भट मोननानै जेननो गोनां जायो। क'क्राझाराव 2 सुबुंखौ हमनो हादों। क'क्राझार जिल्लानि तितागुरि जानागावआव हाग्रा बिफान आरो SSBनि गेदेर जाफुंसारनाय। कसुगाव हाग्रा बिफान आरो SSBनि जथाय सिग्रोमनायाव खेवथाय बिखंजों लोगोसे 2 सुबुंखौ हमनो हादों। कसुगाव हाग्रा बिफाननि सामलायगिरि प्रान्जल तालुकदारनि दैदेननायाव हाग्रा संरैखा हानजा आरो SSBनि सिग्रोमनायाव मैया क'क्राझारनि तितागुरि जानागावआव खेवथाय बिखंजों लोगोसे 2 सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय 2 सुबुंखौ बिलासिपारानि बापन सुत्रधर आरो सियालमारिनि बेला बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय तुलसीजरा हाग्रामा दालांनि लावखार ओंखाम जाग्रा फोथाराव अल आसाम माइनरिटि स्टुडेन्ट इउनियन सुंद'बै आमसुनि 42थि गायसनथाइ सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै मोनसे गेवलां मेल हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो त्रिपुरानि राजाब राधिउत मानिक्य देब बर्मन बाहादुर बिथाङा। मख'नो गोनांदि मैया बावैसो दान सिगां बर'नि गेजेराव गोदानै फरायसा आफाद जोनोम मोननाय बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंद'बै बन्सु फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिखौ लानानै त्रिपुरानि राजाब राधिउत बिक्रम मानिक्य देब बर्मा बिथांजों लोगो हमनानै सावरायज्लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।